गिबियावनो नायगिरि बिथांमोना बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जोङो दिनै सानखान्थि आयदा थाखो 10 निफ्राय सोंनाय बिधान 3.2 एक्सारसाइज 3.2 नि क्वेश्चन नम्बर 2 खौ सावरायगोन, माने सल्व खालामगोन। बिनि सिगां आं गाइस नोंथांमोननिफ्राय मोनसे आरज गाबो, जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ लोगोफोरनो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों नायनानै बिथांमोनाबो सोलोंनानै लानो हायो। आरो लोगोसे नोंथाङा जुदि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे बेबायदि भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथाङा गोरलैयैनो नायनो हायो। आरो बिनि सिगांनि भिडिअआवबो आङो बिनि सिगाङाव जेसेबां सोंनाय बिधान दङमोन, एक्सारसाइज दङमोन, बे गासैखौ आं सल्व खालामबोखांबाय। माने चेप्टार 1 निफ्राय लानानै दिनै चेप्टार 3 सिम मोनफैबाय। बेनिखायनो आंनि बे चेनेलाव नोंथांमोना कमप्लिट कर्सनि भिडिअखौ नुनो मोनगोन, सानखान्थि आयदानि क्लास 10 नि। ओंखायनो जाहाथे नोंथाङा बे चेनेलखौ गोनांथार होननानै लोगोफोरनो शेयार खालामनानै होयो बा लोगोफोरखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो होयो, आं गिबियावनो खावलायबाय। स' जों जागायनोसै एक्सारसाइज 3.2 सोंनाय बिधान 3.2। जोंहा मा सोंदों बेवहाय कुइसन्सआ एसे गोलाव, ओंखायनो आं बेखौ गुसुङै लिरनानै लाबाय। गुसुङै लिरना लादोंब्लाबो आं नोंथांमोननो बुजायनोसै मा होननानै बुंदों। जोंखौ मा खालामथिनदों, बेवहाय मोननै समानथाय होनाय दं, नैबे मोनसे समानथाय आरो बे मोनसे समानथाय। बे मोननै समानथायफोरा दानस'लायगोन। बे मोननै समानथायफोरखौ दिन्थिनाय हांखोफोरा, माने बे समानथायखौ दिन्थिनाय जा हांखो, बे समानथायखौ दिन्थिनाय बे इकुवेशनखौ रिप्रेजेन्ट खालामनाय जा लाइन्स, बेफोरो दानस'लायो ना नांजाबलायो ना लिक जायो, बेखौ होननानै बुंनाय जादों। आरो आं बयखौबो बुंनो सिगाङाव, बेबायदि समानथायखौ जों मा होनना बुङोमोनलाय? बेबायदि समानथायखौ जों मा होनना बुङो? हांखोआरि समानथाय होनना बुङो दै। गोसोआव लाखि, मा समानथाय होनना बुङो? हांखोआरि समानथाय। आरो मानो हांखोआरि समानथाय होनना बुंनाय जादों? मानो लिनियार इकुवेशन होनना बुंनाय जायो? बिनि गुबै जाहोनानो जाबाय, बे समानथायफोरखौ जोङो मा खालामनो हायो? मोनसे हांखोजों फोरमायनो हायो दै। मोनसे माजों फोरमायनो हायो? हांखोजों फोरमायनो हायो। माने ग्राफ आखिनानै, ग्राफआव जोङो बानायनानै जों बेबायदि मोनसे हांखोजों बा बेबायदि मोनसे लाइनजों जोङो मा खालामनो हायो? बेबायदि मोनसे समानथायखौ जोङो मा खालामनो हायो? फोरमायनो हायो। ओंखायनो बेखौ मा होनना बुंनाय जायो? हांखोआरि समानथाय होननानै बुंनाय जायो, बा लिनियार इकुवेशन होननानै बुंनाय जायो। दा बेनिफ्राय जोंहा मोनबेसे हांखोआरि समानथाय दं? बेवहाय मोननै हांखोआरि समानथाय दङ, नङा होमबा? मोननै हांखोआरि समानथाय थायोब्ला जोंहा हांखोआबो मोनबेसे जागोन? मोननै जागोन। हांखोआ मोननै जायोब्ला मा मा जानो हागौ? बेवहाय पसिबिलिटिया मा थानो हागौ? जाथावनाया मा थानो हागौ? मालाबा हांखोआ दानस'लायनो हागौ, मालाबा इन्टारसेक्ट जानो हागौ, मालाबा नांजाबलायनो हागौ, माने कोइन्सिडेन्ट जानो हागौ, मालाबा लिक जानो हागौ, मालाबा पेरालेल जानो हागौ। माने लिक माने पेरालेल जानो हागौ। होमब्ला मा समाव जोंहा नांजाबलायो, मा समाव जोंहा लिक जायो, जों बयबो मिथिखागौ, नङा होमबा? लिक जानाया माब्ला जायो, नांजाबलायनाया माब्ला जायो, जों बयबो मिथिखागौ। नांजाबलायनाया माबायदिखौ होनो? दानस'लायनायखौ लानोसै। जेनेबा दानस'लायनाया माबायदि जायो? हमना लाबाय बे मोननै लाइन, नङा होमबा? होमबा बेबायदि जायोब्ला जों बेखौ मा होनना बुङो? दानस'लायनाय होनना बुंनाय जायो। आरो बेबायदिब्ला जों मा होनगोन? बेखौ लिक होननानै बुंगोन, नङा होमबा? लिक। बेबायदिबा बेखौ मा होनगोन? नांजाबलायनाय होनना बुंगोन। होमब्ला जोंहा बेबायदिबा मा जागोन? दानस'लायनाय जागोन। नांजाबलायनायबा नै बेबायदि जागोन। माने बे दोंनै हांखोमोन, बे दोंनै हांखोआ फैनानै मोनसेल' जाफैबाय, नै मोनसेल' जाफैबाय। बेखौ जों मा होनना बुंगोन? नांजाबलायनाय। लिक जानाया माबायदि? नै बेबायदि। बे मोनसेया जेरै थांदों, बे मोनसेया बोरै थांगोन? जुदि मोनसेयाबो ओरै थांदोंब्ला मोनसेया बोरै थांनांगोन? जों बेखौ मा होनना बुङो? लिक जायो। माब्ला लिक जागोन, माब्ला नांजाबलायगोन, माब्ला दानस'लायगोन, जों बेखौ डाइरेक्ट नैबे फर्मुला बाहायनानै, बे मावसोलो बाहायनानै दोंनै हांखोखौ मा बुंनो हायो? दानस'लायगोन, नांजाबलायगोन, लिक जागोन होननानै जोङो बुंनो हायो। होमबा मा समाव दानस'लायगोन? बेनि गिबि कन्डिशना नैबे। दोंनै हांखोआ जेब्ला दानस'लायो, अब्ला
A1 by A2 not equal to B1 by B2 जायो दोंनै हांखोआ ओरै दानस'लायनोब्ला बबे कन्डिशनखौ मानिनानै सोलिनांगोन नैबे A1 by A2 not equal to मा B1 by B2 दोंनै हांखोआ नांजाबलायगोन बे दोंनै हांखोआ नांजाबलायगोन ओरै नांजाबलायगोन माब्ला नांजाबलायगोन जेब्ला नैबे कन्डिशनखौ मानिनानै सोलियो लिक जागोन माने नैबेबायदि लिक जागोन बा बेबायदि लिक जागोन माब्ला लिक जागोन जेब्ला नैबे कन्डिशनखौ मानिनानै सोलियो दा नैबावहाय मोनसे सोंलु जाखांफैयो जोंनि गोसोआव जे बे A1 आरो A2 आ मा B1 B2 आ मा बे A1 A2 B1 B2 C1 C2 आ बबेनिफ्राय फैखो नोंसोर नोजोर खालाम नैबावहाय आं जे लिरदों बावहाय A1X B1Y C1 equal to 0 A2X plus B2Y C2 equal to 0 बे मानिफ्राय फैदों मोनसे हांखोआरि समानथाय मोनसे लिनियार इक्वेशननि सरासनस्रा साधारन समानथायखौ जों नैबेजों दिन्थिनाय जायो A1X B1Y C1 equal to 0 बा A नैबेजों दिन्थिनाय जायो बेबायदि नुदोंब्लाथाय बुजिखा बियो मा समानथाय हांखोआरि समानथाय माने लिनियार इक्वेशन नाथाय बेवहाय जोंहा जुदि हांखोआरि समानथाया मोननै मोनथाम दंब्ला जों बेखौ सुबिदानि थाखाय मा होनना लायो A1 B1 C1 A2 B2 C2 जुदि मोनथाम दङब्ला A3 B3 C3 नैबे 2 सोदे नैबिदि होनना लानो हायो जों बेखौ हायार क्लासावसो मोनगोन जोङो माने 11 12 आव मोनहैगोन जों बेखौ दा मोनथ'नाय नङा दा जोंहा बिदिब्ला A1 आरो A2 B1 B2 C1 C2 आ मानिफ्राय फैगौ बेखौ बुजिबाय जानांगौ नङा होमबा बे A1 आ मा X जों थाफानायखौ हमनांगोन नोङो Y जों थाफानायखौ B1 हमनांगोन हारसिं थानायखौ C1 हमनांगोन बेवहाय A2 B2 C2 आबो बेबायदिनो X Y आरो हारसिं थानाय नाथाय माखौ A1 लानांगौ माखौ A2 लानांगौ माखौ B1 लानांगौ माखौ B2 लानांगौ आरो माखौ C1 लानांगौ माखौ C2 लानांगौ जों बेखौ क्लियार बुजिनांगोन जेब्लाबो समानथाय 1 नि नैबेखौ समानथाय 1 होननानै सानना लादोंब्ला बेखौ A1 B1 C1 सानना ला बेखौ जुदि नोंथाङा इक्वेशन नम्बर 2 होयोब्ला समानथाय 2 होयोब्ला बेखौ A2 B2 मा सान C2 साननानै ला दा बेखौ मा होनदोंमोन आङो बे जाबाय जेनेरेल इक्वेशन जोंनि बर' रावाव बुङो बेखौ साधारन समानथाय बा सरासनस्रा समानथाय मानि सरासनस्रा समानथाय मानि जेनेरेल इक्वेशन जायखिजाया हांखोआरि समानथायनि जायखिजाया मानि लिनियार इक्वेशननि बियो जेनेरेल इक्वेशन बेनिफ्राय बियो फैदों बे फर्मुलाया दा बेवहाय गोसोआव लाखिदो बिदिब्ला A1 आ मा जायो A2 आ मा जायो B1 आ मा जायो B2 आ मा जायो 1 1 नुनायखौ समानथाय 1 निफ्राय ला 2 2 2 नुनायखौ समानथाय 2 निफ्राय लानांगोन जों होनब्ला मावफुंथाय दिहुनसै मावफुंनाय दिहुननायनि सिगां मोनसे खोथा खिन्थाबावफानो नागिरो दानस'लायोब्ला दोंनै हांखोआ दानस'लायोब्ला मा जायो नांजाबलायोब्ला मा जायो नांजाबलायालासिनो लिक जायोब्ला मा जायो बिनि माखासे आरोबाव जोंहा मा दंबावो दिन्थिनो गोनां मिन्थिनो गोनां जोंहा फर्मुला दंबावो बा खोथा दंबावो बाथ्रा दंबावो बेखौ आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो खिन्थागोन दायो जों बेखौ सल्भ खालामग्रोनि बा बे जाबाय जोंहा सोंलुमोन दै बे जाबाय सोंलु ओंखायनो सोंलुखौ आं खनसे लिरफिनबाय बावहाय जों गिबियावनो लिरबानो जाबाय होनाय दं that means given you just write given for English medium okay so मा given 5x minus 4y plus 8 equal to 0 बेखौ आं समानथाय 1 होबाय दे आरोबाव मा होनना बुंदोंमोन 7x plus 6y minus 9 equal to 0 बेखौ मा होबो समानथाय 2 जेब्लानाखि नोंथाङा बेबायदि दिहुननो नागिरो अब्ला गोसोआव लाखि समानसिननि आगदाथिंजाय मोनसेबो अनजिमा लाखिनाङा जास्ट लाथिख'खौल' दोन माने नै बियो ओरैबो जानो हागौथ' बे प्लास 8 जेनेबा नङा होमबा बियो बिथिंबो लांब्ला मा जागौमोन माइनास 8 नाथाय बेबायदि दोननाङा नोंथाङा जुदि बिदि दिहुननो नागिरोब्ला बेखौ बिथिं बारहो मा जागोन प्लास 8 बिथिं जेबो दोननाङा दै अब्ला जोंहा बे जाबाय होनाय समानथाय दे therefore बेखौ माजों रुजुनांगोन जोङो
एसे गुसुङै लिरोबा जोंहा डाइरेक्टलि बिदि जागोन बेखौ माजों रुजु नैबेजों रुजु गिबि समानथायखौ बेजों रुजु a1x b1y c1 = 0 गिबि समानथायखौ बेजों रुजुबा होमबा a1 आ सोर जागोन नोंथाङाथ' मिथिखाबाय b1 आ सोर जागोन c1 आ सोर जागोन नैथि समानथायखौ नैबेजों रुजुदे बेजों कम्पेयार खालाम होमबा मा जागोन a2 मोनगोन नोङो मा मोनगोन b2 मोनगोन आरो मा मोनगोन नोङो c2 मोनगोन x जों थाफानाया थारमाने a1 जागोन होमबा 5 जाबाय नै +5 b y जों थाफानाया नै y जों थाफानाया b1 जायो नाथाय b1 आ जोंहा बेयो माइनास बा मा होनबानो जाबाय -4 होनबानो जाबाय प्लास बा प्लास माइनास बा माइनास होमबा c1 आ प्लास बा माइनास प्लास माने अनलि a2 प्लासखौ जों लिरलायनो गोनांथि गैया होमबा जोंहा a2 आ सोर जागोन नैबे 7 b2 आ सोर जागोन 6 बे मा जागोन c2 आ जोंहा प्लास नङा बेयो माइनास ओंखायनो मा लिरबानो जाबाय -9 लिरबानो जाबाय दानिया जोङो मा दिहुनगोन बेनिफ्राय a1 by a2 दिहुनसै a1 by a2 दिहुनसै a1 by a2 दिहुनोब्ला बेसे जागोन a1 by a2 आ बेसे जागोन जों नायनोसै a1 नि माना बेसेबां 5 a2 नि माना बेसेबां 7 बिसोर मोननैजों डिवाइड खालामनो हायो नामा बिसोर मोननैखौ खमायनो हाबावो नामा नोजोर खालाम खमायनो हाया मोननैबो मा अनजिमा रोदा अनजिमा रोदा प्राइम नाम्बार जों बेखौ राननो हाला दानिया जोङो आरोबाव दिहुनदो b1 by b2 b1 आ सोर नोंनिबा -4 c1 आलाय b1 by b2 ना होमबा b2 आ बेसेबां 6 बिसोर मोननैजों दानलायनो हागोन ना हाया जों बेखौ नोजोर खालामगोन मानो हाया जानो हायो जों -4 आरो 6 -4 खौबो 4 खौबो जों 2 जों राननो हायो 2 6 खौबो जों 2 जों राननो हायो 3 मा बेसे मोनखो नोङो -2/3 मोनबाय दे दानिया मोनसे खोथा नोजोर खालामनो गोनां बेनो जे c1 by c2 खौ दिहुननो नांगोन ना नांला मोनसे क्वेश्चन खालामबावनो c1 by c2 खौ दिहुननो नांगौ ना नाङा आं बुंनि मोनसे खोथा c1 by c2 खौ बावहाय दिहुननो गोनांथि गैया मानो दिहुननो गोनांथि गैया मिथिबायना बावहाय नों नायदो a1 by a2 बेसेबां 5/7 b1 by b2 बेसेबां -2/3 समान जादों ना बेहा 5/7 बेहा -2/3 बोरै समान जादों समानथ' नङा ना होमबा बबे कन्डिशनाव दं बियो बबेहाय दङ नोजोर खालामदो बेवहाय ना बेवहाय ना बेवहाय दङ जोंहा नैबे कन्डिशनाव हाबखाबाय बियो ओंखायनो माखौ दिहुननो गोनांथि गैला c1 by c2 खौ दिहुननो गोनांथि गैथ'ला नोङो नांथ'लानो नोंथांनो माने नोंहा मिथिखाबाय जे बियो मायाव दङ माब्रैहाय होनबा a1 by a2 जों b1 by b2 नि मानजों समान जायाखै होमबा नों मा लिरबानो जाबाय therefore a1 by a2 is not equal to b1 by b2 a1 by a2 not equal to मा b1 by b2 समान नङा मानो होनबा बेहा 5/7 बेहा बेसेबां -2/3 होमबा नों लिरनांसिगोन दानिया जोंहा जायगाया एसे खम जाबाय आं नैबाव लिरनोसै बाव लिरफैदो बेवहाय therefore दोंनै हांखोआ दानस'लायगोन बा दानस'लायो two lines intersect each other दोंनै हांखोआ गावजों गाव मा जायो दानस'लायो जोंखौ दानस'लायगोन ना लाया जोंखौ सोंदोंमोन दे दानस'लायनाय नांजाबलायनाय बेखौ सोंदोंमोन जोङो मोनबाय जे दानस'लायमारो स' बे जाबाय जोंहा इकुवेशन समानथाय क्वेश्चन नम्बर 1 नि दानिया जोङो थांनि क्वेश्चन नम्बर 2 आव थांनि जोङो बेखौ नोट खालामना लादे जोबोद गोरलै बियो बयनिख्रुइ गोरलैसिन सानखान्थि होनबा बे चेप्टाराव प्रब्लेम्स होनबा बे चेप्टाराव बेखौनो होननांगोन बेनिख्रुइ गोरलैसिन आरो गैला बयनिख्रुइ बेनो गोरलैसिन जाना दंलायो बे माबायाव आरो जों गोरानिफ्राय गोरासो मोननांसिगोन आरो बेबायदि टाइपनि कुइसन्सआ 1 मार्कनि थाखाय एग्जामाव फैयो बेखायनो एसे गोसो होनानै नाय
जोंहा क्वेश्चन नम्बर 2 आव दङ 9x plus 3y plus 12 equal to 0 आरो मोनसे जाबाय 18x 6y plus 24 equal to 0 होमबा जों बेखौनो लिरदो होनाय दं given 9 होनाय समानथाया होमबा साबसिन जागोन बिदिब्लाबो होनाय समानथायखौनो लिरसै होनाय समानथाय होनाय दं होनाय समानथायफोरा होनबा जोंहा बेस जागोन अके मालिबानो जाबाय गिवन इक्वेशंस होनाय दं होननानै बुंब्लाबो जेबो गोरोन्थि जाया जों बिदि लिरथारनांगौ बे नङा होनाय दं बा होनाय समानथायफोरा गिवन इक्वेशंस आर मामामोन 9x plus 3y plus 12 equal to 0 आरो मोनसेया मा 18x plus 6y plus 24 equal to 0 बेखौ मा होनांगौनो समानथाय 1 बेखौ मा होनांगौनो समानथाय 2 होनांगौ दानिया बे मा कन्डिशनाव दं नायसै जोङो दै बेखौ माजों रुजुनांगौनो बेवहाय माने हियर बेवहाय बेखौ माजों रुजुनांगौ बे जाबाय मा जागोननो a1 जागोन a1 आ सोर 9 बे मा जागोन b1 जागोन b1 आ सोर 3 c1 आ सोर 12 प्लस प्लस गोजा दे गासैबो a2 आ मा जागोन 18 जागोन b2 आ सोर जागोन माने 6 जागोन c2 आ माया जागोन प्लस 24 जागोन बुजिबाय नङा होमबा जों a1 by a2 दिहुनदो a1 by a2 माने 9 by 18 नोंसोरलाय मिथिखायो माथो 9 खौ 18 जों राननो हायो 9 सानजाब 2 is 10 9 into 2 18 9 into 9 9 into 1 9 बेसे थागोन बेवहाय 1 by 2 मोनबाय नोङो दे 1 by 2 आरो मा दिहुननांगौ b1 by b2 b1 by मा दिहुनदो b2 b1 आ सोर 3 b2 आ सोर 6 3 आबो 6 फोरानो हायो बेसे गोलैयो 2 गोलैयो माने मा मोनगोन नोङो 1 by 2 दानिया मोनसे खोथा गोसोआव सोंलु जाखांफैसिगोन नङा होमबा जे c1 by c2 खौ दिहुननांगौ ना नाङा नांसिगोन मानो होनबा नायदो नोङो a1 by a2 नि मानाबो 1 by 2 b1 by b2 नि मानाबो 1 by 2 समान समानब्ला नै बावहाय गैया नोंहा समान नङाब्लासो बाव थागोन समान नङाब्ला नैबे नङाब्ला बेवहाय दङ बिसोर मोननैजों समान जाखाबाय दै बिसोर मोननैजों समान जाखाबाय बिसोर मोननैजों नोङो समान मोनखाबाय दायो नोङो मिथिया जे c1 by c2 आबो बेजों समान जागोन ना समान नङि जागोन ओंखायनो माखौ दिहुननो थांसिगोन नोङो c1 by c2 खौ दिहुनसै होमबा जों c1 by c2 खौ दिहुनसै c1 by c2 खौ दिहुननि जोङो c1 आ सोर 12 c2 आ बेसेबां 24 12 मोननैबा बेसे जायो 24 जायो बेजों बेखौ रानबा 2 जागोन माने बेसेबां जागोन 1 by 2 जागोन होमबा नों नुबाय मा नुखो नोङो a1 by a2 नि मानाबो 1 by 2 b1 by b2 नि मानाबो 1 by 2 c1 by c2 नि मानाबो 1 by 2 होमबा बबेयाव दं बेलाय गासिबो समान नङा होमबा गासिबो समान होमबा बबे कन्डिशनाव दं बियो बबे कन्डिशनाव दङ बेखौ खोमोनसै नैबे कन्डिशनाव दं माया कन्डिशनाव दं नै बेवहाय दं दै बिनि थाखायनो मा लिरनांगोन नैबे बाथ्राखौ लिरबानो जाबाय therefore a1 by a2 b1 by b2 c1 by c2 माने बिदि जागोन मानोबा गासिनाबो मानाबो 1 by 2 1 by 2 1 by 2 therefore दोंनै हांखोफोरा बेबायदि जायोब्ला मा जायो नांजाबलायो दै मा जायो नांजाबलायो गोसोआव लाखि मा लिरबानो जाबाय two lines coincident बेबायदि जायोब्ला जोंहा नांजाबलायो थिग बेबायदिनो जोङो क्वेश्चन नम्बर 3 खौबो मावफुंनायखौबो क्वेश्चन नम्बर 3 नि मावफुंनायखौ बिदिनो खालाम बेनि थाखायनो आं नोंथांमोन बयखौबो नोंथाङा जुदि सासे फरायसाब्ला बा सासे फोरोंगिरिब्ला गावखौनो गाव खालामना लानो थाखाय बेखौ खावलायबाय एखे
जेबो नङा जोबोद गोरलै कुइसन नाम्बार 3 आबो बबे कन्डिशनाव दं बेखौल' नाय जुदि बे कन्डिशनाव दंब्ला बेबायदि जागोन सिगांनि कन्डिशनाव दंब्ला दानस'लायनाय जागोन लिगनि कन्डिशनाव थायोब्ला मा जागोन लिग जागोन स' गाइस आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर आरो उननि भिडिअफोरावबो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामना हो गोजोन्थों